अब तो 17 लागाती एसेम्बली जागानि चिकनसारा बिसि और जों नग नग हाबै जों ककप्रि दङ अब वाइटेम अलरेडि टिका खाजाक नग नग थांगै जों दुदु बरम खायनि सिनि आबनो जे बुबागारा बाय बुबागाना लगै ना बागै जतन लगै नै साना बागै ताइ बुबागाना हामबाय ना बागै बो तिनि नग नग थांनानै प्रग्राम तामलेके बुबागारा सिनि मान थाइनि बागै जेबो सबा खायगा दिनै माइसे ओइ सबा खायगा दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बाय दिनै भारत सरकार बाय सुप्रिमका माके गाजे सिनि दाबिनो सिनि पलिटिकल राइट सिनि बतामकम लैंड पावर एबा गाबनतै सुप्रिमका इकोनॉमिक डेवलपमेंट आबनतै सिनि सुप्रिमजा ओंखाय आबनो सुप्रिम माने भारत सरकार बाय आबनतै न जों नग नग ताबो कक आवाय खाय दङ जे बुबागान लगे दङै थांजागा दङै न ताइ बुबागान जतना हामबायना नोंथों अनेक बोसोरनि परे दिनै खायसे ऐतिहासिक दिनै ग्रुपिंका दिनै साना कालायो सिनि भारत सरकारनि दाबो इन्डिया गभर्नमेन्टनि जे स्वराष्ट्र मन्त्रि बंगना अमित शाह बो दिनै जतन नुखाना तामो कक साका दिनै इतिहास सिनि बो दिनै अनेक किसु सायांका आबनो चाइने बागैनो दिनै आबनो नानै सुप्रिमनानै मा थांनानै अमित शाह दिनै स्वराष्ट्र मन्त्रि गाहामके ब्रिफके साका गाबोनो जों दिनै बुजुखाय बुबागान लगे माने आबो जों मांखा ओंके सुरु थांजा दंलै जों सिनि चुक्तिनो इमप्लिमेन्ट खायनि बुबागान लगे रय जेसपा नोंथों बुबागान लगे जों थांजा गंगे ग्राखा दंलै फानलायनि आबानि जों नगन थाङै दिनै जतन बुबागाना हामबाय लाइमानि ताइ नगन थाङै बुबागान लगे थांजा दंनै जों नगन थाङै Kemana bubaran bisingte lukurok pengkosong lukurok kemana sosial media viral gitu omno tunya jarak busi arang no sar nangta message na mutung busi arang no karena de kasih serai kok ang prajakan no mas ho tabok sawai sih sosial media kok sama bay dopa yok sama maya practical mangnai practical tamna hanke bubagara jata kok saka kono keba bay sino agreement mane likhito riake जों बय कक सेने तिनि जे कक सामने तो ओंथागा ताइ ताम आबनो बर रग आबनो नेगेटिभ खायतोबा तो ओ बर रग ताम सेमान बगनि 10% नि हामकर जाथों 10% दाइमानथों तामानथों आबो बगना हामो तिनि बुबागरा जदि नमके थानजाखै चबा खायांके तिनि जे भारत सरकार गसिमानि आबो गसिगला काम का सानामो जों गोबां बरग आं खोनावो सुप्रिम माने गोबां सुप्रिमका काजल करिंया अमा हायदो किन्तु सुप्रिमगे जदि काजल करिंयाके Vijay Kumar Rangkol, tahu sini tiada macam ni parti ni presiden, bawa